नुफैनांगौ नुफैगो बे साला फाग्लिया बे आइफनखौनो दाबो गारनो हामाराखै नामाब्रा साला आरो बिनि सायाव खाथिसिन खाथि गोबाख्रबलायबावदोंसो साला मा जातनि हिनजावलै बियो नोंखौ दिनै गनजों होखागोनलां नोंखौ होथस मासि जामालै नोङो सालथे लावदुम नोंनो गोबानो मोनो नामाब्रा आंलाय गोबानो मोना नामा आंसोमोनब्रा गोदोनि सिगांनि एक्सआ नोंलाय मैया दाख्लिनिसो आंखौसो गोदो मेजेरग्रोदोंमोन बियो साला नोंनि थाखायनो आङो गारनो गोनां जादों आरो बेवहाय हेंथासो होजावदों साला सुवाद लावदुम आच्छा लावदुम भाई सानैखौबो खानांगौलै साला बे दंफांनो साला मख्लाय बुनांगौ बेयावनो साला माने खुदुमलायग्रा माने गोबालायग्रालै बे साला सुवादखौ बेयावनो दिनै बिगुर बिसिनांगौ बे साला जेम्सखौ लावदुम भाई आंखौलाय मानो खानो नागिरखो बे मेहेरालाय आरो बे लावदुम सनायालाय आंखौलाय मानो बुनो नागिरखोसै आं बेजों रमान्टिकनि थाखायल'सो दसेनि थाखायल'सो लावदुम आं नोंखौ गारा नङाना लावदुम सना आंनि बे फाग्ला लावदुमालाय माथो मोखां नायखोब्रा थाफ्लि एसे मानजिना होदोलै साला बेबायदि दोनबा बिसोर बांद्रायबाय थागोन बेनिखायनोथ' नोंसोर बार जाबाय थादो आच्छा मेहेर भाई मा खालामनाया गाहाम जागोनब्रा साला आरो बिनि सायाव बडि सोजासो गाननानै फैबावदों बियो ओरैनो माबायदि बे मानसिया बेनि साला सल्था गरमखौबो एसे मावलायना हरनोसै नामाब्रा मेहेर भाई नङाबा जानाय नङालै बियो आरो बि खालामबाय थाबावगोन बिनि स्वभाबा बिदिनोखालै बेखायनो बेखौ होखानांगौ दिनैनो